लाइट रावबो फैयाखै लाइभआव सासेबो गैया। हेलौ हेलौ लोगोफोर सोर सोर नायदों आंनि लाइभआव? हेलौ लोगोफोर दिनै फार्स्ट लाइभ फैदो दे आङो। आं लाइभ महरखौ मोनाखै ट्राय नायदो दे आंनि आवाजा थांदोंना थाङाखै मिथिया खिन्थु दिनै लाइभआव ट्राय नायबाय दे फार्स्ट। हाय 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 दिनैसो लाइभ फैबायलै आंना लाइभनि अपसन मोनाखैमोन मैयासो मोनदों आं लाइभनि अपसनखौ। लाइभ फैबाय आं फार्स्ट टाइम लाइभ फैदो दै माबायदि होनदों माथो फैदोंना फैयाखै कमेन्ट हरना बुंनाय सोरबाफोर नायदोंबा। हे दिनैसो लाइभ फैदों आं दिनैसो फार्स्ट टाइम लाइभ बेयावनो थायो आं थानाय जायगाखौ एसे नायदो लाइभआवनो नोंथांमोना। हाय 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 मोजां मोजां खबरा मोजां मोजां खबरालाय ओरैनोसै। किलार नुदोंना खायसे खोन्थाहरनाय किलार नुदोंना नुवाखै? आङो चेन्नाइआव दासो फै चेन्नाइआव। चेन्नाइ बियो चेन्नाइ एगमुर आरो ना आं थायो बेयो चेन्नाइ एगमुर। आंनि ब्लगखौथ' नायानो रावबो भिउआनो फैया आंना ब्लगआ। थ' नोंथांमोनहा सापर्ट खालामबा मोजां मोजां जायगा देखायनो नाजागोन आरो ना। जुदिसो नायनो गोसोबा कमेन्टआव बुंहरबानो जाबाय ब्लग गोदान जेनेबा सागरफोर नायनो गोसोबा। कमेन्टआ नुवा जादोंमोनलै आंना। थेंकिउ थेंकिउ जायफोर नायो थेंकिउ दे नाय सापर्ट खालामनांगौ बिदिनो नायनांगौ। आंबो बयनिखौबो नायो गोदान इउटुबारफोरनिखौ। गोदान माने आं गोदान फुराना नायखाबाय थायो दे आंखौ जाय आंनाव साबसक्राइबार दं नायखाबायानो थायो आं। এনে ঘূৰি আছো ৰ এনে ঘূৰি আছো অলপ। এনে ইভিনিঙৰ ৱাক কৰি আছো। ৱাকিং কৰি আছো এনেই টাইম পাছ। थेंक इउ भाई थेंक इउ भाई। दीपिका बर' थेंक इउ।
वेलकाम वेलकाम दीपिका बर' वेलकाम। এনেই টাইম পাছৰ অলপ লাইভ আহিলোঁ যেনিবা মই প্ৰাইজ আছোঁ আৰু ন লাইভ আহিলে কি মোৰ ভিডিঅ'টো চাই না নাচায় ত' जायगाखौ माबोरै नुदों नोंथांमोना मोजां नुदोंबा कमेन्ट हरबानो जाबाय। आं दा चेन्नाइ आरो चेन्नाइ एगमर जाय जायफ्रा नायनो गोसो आं मालाबा भिडिअ बानायना मोजाङै देखायगोन। थेंक इउ दिपिका बर'। समिर बसुमतारी जायगायालाय मोजां समिर बसुमतारी जायगायालाय मोजां मालाबा भिडिअ आं देखायगोन दे नोंथांमोनहा नायबानो जाबाय समिर बसुमतारी नोंथांमोना आं भिडिअ देखायगोन मालाबा मोजाङै भिडिअ बानायना देखायगोन आरो नायबानो जाबाय। आं दा लाइभखौ दोनथ'नोसै बारा गोबाव बानायला बाय बाय लोगोफोर बाय।